हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनानै लानाय जाबाय। आंनि चेनेलावहाय बेबायदि इउटिउबार्सफोरनि आपडेट होनाय जायो। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 1K खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ मट' ब्लगार जानु स्टाननिफ्राय। बिनि चेनेलखौ इउटिउबआ टार्मिनेट खालामबाय। मानि थाखाय टार्मिनेट खालामखो होननानै बुङोब्ला बिथाङा माने गावनि लोगोनि चेनेलावहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों। बेवहायनो फोरमायनानै होदों गावनि चेनेलखौ इउटिउबआ मानि थाखाय टार्मिनेट खालामखो। आं बिनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनि। बताना चाहिए सबको किस वजह से मेरा अकाउंट जो है टर्मिनेट हुआ है। सो गाइस आप ये एक बारी पॉज करके पढ़ लेना क्या लिखा हुआ है। यूट्यूब की तरफ से मेल आई जीएस व्लॉग्स, हम आपका चैनल बंद कर रहे हैं क्योंकि आपने एक गैम्बलिंग और बैटिंग वाला ऐप प्रमोट किया और ये हमारे कम्युनिटी गाइडलाइन के खिलाफ है। बस ये एक मेल आई है। सो गाइस बड़े बंदे सपोर्ट कर रहे हैं, थैंक यू। पर यार देखो गाइस नियर अबाउट 1 मिलियन हो गए थे, 930 के सब्सक्राइबर हो गए थे, तो नियर अबाउट 1 मिलियन में चले गया हुआ था। बट बहुत दुख है यार इस चीज़ का कि गैस कहाँ से कहाँ पर पहुँच के यार चैनल ही बंद हो गया है। तो अब देखते हैं गाइस मैं यूट्यूब कंटिन्यू करूंगा या नहीं, कुछ पता नहीं है। बिनि फोरमायनाय भिडिअ बायदिब्ला खोथाया जाहैबाय जानु स्टान्सआ गावनि चेनेलावहाय अनलाइन गेम्बलिं माने जुवानि मोनसे प्रमोशन भिडिअ होदोंमोन दे। बेनि थाखायनो इउटिउबआ माने गाइडलाइन पलिसिनि इलिगेलनि थाखाय बिनि चेनेलखौहाय टार्मिनेट खालामबाय होननानै फोरमायदों आरोना। नेक्स्ट आपडेटआव दङ बि बयस इउटिउब चेनेलनिफ्राय। बि बयस बिथाङा दायो मानालियाव दंहैयो आरोना। रिसेन्टलि बिथाङा मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों आरोना। मानालियावहाय बरफआवहाय गेलेनाय माने बिराद इन्टारेस्टिं भिडिअ होदों आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला बि बयस इउटिउब चेनेलाव थांनानै बिनि भिडिअखौ नायनो हागोन। नेक्स्ट आपडेटआव दङ अमित badhana इउटिउब चेनेलनिफ्राय। अमित badhanaनि बाkkra नहीं majnu halal पार्ट 2आ फैबाय आरोना। स' नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानैहाय बे पार्ट 2 खौ नायनो हासिगोन। पार्ट 1 खौहाय सिगाङावनो आपल'ड होखांबाय। स' नोंथांमोना पार्ट 2 खौ दायो थांनानै बिनि चेनेलाव नायनो हासिगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ जाट प्रभजट इउटिउब चेनेलनिफ्राय। स' बिथांनि H2आ नेपालनिफ्राय दायो जाट प्रभजटनि न'आव मोनफैबाय आरोना। स' बिनि H2आ नेपालनिफ्राय मानो फैदों होनोब्ला मास मोनसेसोनि सिगाङाव बिथाङा नेपाल राइड थांनायावहाय माने एक्सिडेन्ट जादोंमोन आरोना। बिराद गाज्रि एक्सिडेन्ट जादोंमोन। स' बिनि थाखायनो बिनि H2खौहाय नेपाल पुलिसाहाय माने पुलिस स्टेसनाव लांनानै दोनहैदोंमोन आरोना। दायो बेसेबा गोबावनि उनाव H2आ बिथांनि न'आवहाय सफैबाय। स' बिराद इमोसन मुभमेन्ट जादों आरोना। स' बे भिडिअखौ नायाखैब्ला नोंथांमोना जाट प्रभजटनि इउटिउब चेनेलाव थांनानैहाय नायनो हागोन। नेक्स्ट आपडेटआव दङ इलन मास्कआ मोनसे टुइट खालामदों आरोना। देयर विल बी प्रबेबली बी फार मोर रबट देन हिउमेन्स इन द फिउचार। स' बिथांनि बुंनाय बायदिब्ला इयुनाव बुहुमाव मानसिनिफ्राय बांसिन रबटफोर जागोन होनना बुंदों। स' दिनैनि आपडेटआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 1K खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। स' लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ। बाय बाय।